Welcome to back my YouTube channel JSP Advice 365. बे कन्टेन्टआव आं स्पेशली बर' हारिनि गेजेराव आथिखालाव जोनोम मोननाय मोनसे थिउरिया हान्जा आथिखालाव बर'नि गेजेराव आरोबाव फिन थिउरिया हान्जा थामहिनबा BLA बड'लेण्ड लिबारेशन आर्मी मुंनि मोनसे फसंथान आन्डारग्राउन्ड मोनसे जोनोम जानाय खोथाया आथिखालाव बेफोर खोथाया फोसावजागासिनो दं। थारैनो बर'फोरनि गेजेराव एक्सट्रिमिस्ट ग्रुप थामहिनबा आन्डारग्राउन्डनि आथिखालाव गोनांथि दंना गैया आरो आथिखालनि थासारियाव आन्डारग्राउन्डनि जोहै थामहिनबा एक्सट्रिमिस्ट ग्रुप दानानै थिउरिया हान्जा दानानै गावनि हारिनि गांनाय उखैनाय थांनाय थैनाय थामहिनबा थामोन्थाखौ रैखाथि खालामनो हानायनि आथिखालाव दा सम नंगौना नङा आरो बे थासारिखौ सोर लाबोदों बेफोरनि गासै डिटेलखौ आं सावरायनो नाजानाय जादों। 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव बिटिआर मुंनि मोनसे गोरोबथा बर'फोरनि गेजेराव जानानै थांदोंमोन। नाथाय बिटिआर रादायनि बादै माखासे खोथाफोरखौ लानानै आथिखालनि सरकाराव फैनाय इउपिपिएलनि दाजाब सरकारा गोबां बर' रायजोनो खोथा होबोदोंमोन आरो बे खोथाफोरखौ बिथांमोना जाबादि लाखिनांगौमोन बेबादि खोथा लाखिबोनायखौ जों नुनो मोनाखै। जाउनाव स्पेशली बिटिसिनि थामहिनबा बिटिआरनि चिफ एग्जिकिउटिभ मेम्बार बिथां प्रमद बर'आ खोथा होदोंमोन दि प्रि रिक्रुटमेन्टनि जोहै 10,000 थामहिनबा 10,000सो बर' लाइमोनफोरखौ पेरामिलिटारियाव सोनायनि खोथा होदोंमोन आरो बे पेरामिलिटारियाव प्रि रिक्रुटमेन्ट सोनायनि मुङाव दुलाराय बर' फरायसा आफादनि खायसे डिस्ट्रिक्ट आरो आनसलिकफ्राबो बे प्रि रिक्रुटमेन्ट ट्रेनिं होनायाव बिथांमोनाबो गोबां हाबाफारि लादोंमोन। नाथाय फैयै दिनै बिटिआर एकर्डआ 3 बोसोर जानानै थांबाय। 3 बोसोर जानानै थांनायनि उनाव 4 बोसोर जानो थांगासिनो दं थेवबो दिनै बिटिआरनि गेजेरजों प्रि रिक्रुटमेन्ट थामहिनबा पेरामिलिटारि फर्सफ्राव बर' लाइमोनफोरखौ 10,000 सोनायनि खोथाखौ बिथांमोना मिथिं दावथिङाव बिखाफोर दाननानै खेबले खोथा बुंनायनि बादै बिथांमोना मोनबोखौनो खामानि मावनो हायाखै। दिनै बिथांमोना बर' लाइमोनफोरखौ माबोरै पेरामिलिटारियाव प्रि रिक्रुटमेन्ट खालामनो हायो बिनि सायाव जेबो सरकारजों सावरायनानै इनिशिएटिभ लानायनि खोथायाथ' गोजाननि खोथा। 35 बोसोर स्ट्रागल खालामनायनि गेजेरजों जाय एग्रिमेन्ट थामहिनबा बिटिआर एकर्डआ जादोंमोन बे बिटिआरनि सागानगिरि बिथां रन्जन दैमारियानो आथिखालाव जेलनि ओंखाम जागासिनो दङ आरो बे जेलनि ओंखाम जाग्रा माखासे एनडिएफनि लिडारफ्रा माखासे केसनिफ्राय बिटिआर एकर्डनि जोहै जाबादि समाव गनागौमोन बेखौबो बिथांमोना जेबो इनिशिएटिभ लायाखै। बिथांमोना ससियेल मिडियाफ्राव गेदेर खोथा बुंनायनि बादै बिथांमोना रियेलि आथिखालाव एनडिएफनि हमनाय थामहिनबा एनडिएफनि जानानै जाय केसखौ NIA नेशनेल इन्वेस्टिगेशन एजेन्सिनि केसखौ जाय उकिला लादों बे उकिला क्लियारिफाइड खालामना होनायनिफ्राय जों मिथिनो मोनोदि एनडिएफनि केसखौ मोनबो दल संगठना थामहिनबा बिटिआर सरकार आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जाबादि इनिशिएटिभ लानानै जेलफ्राव थांनानै एनडिएफनि माखासे दैदेनगिरिफोरखौ लोगो हमहैनांगौ बेफोर लोगो हमनायखौ जों नुनो मोनाखै। नाथाय दिल्ली गभर्नमेन्टजों बिनि सायाव गोबां खोथा सावरायदों होननानै जों ससियेल मिडियाफ्राव नुनो मोनदों। नाथाय थारैनो बे एनडिएफनि जानानै जाय उकिला खामानि मावगासिनो दं बिथाङा बुंदों दि गोजोन गोरोबथानि उनाव बिटिसि गभर्नमेन्टआ थामहिनबा बिटिआर गभर्नमेन्टआ बे एनडिएफनि हमजानाय लाइमोनफोरनि केसखौ उइथड्र खालामनो थाखाय जाबादि खामानि मावनांगौमोन बेफोरबादि खामानि मावोमोनब्ला बेफोर लाइमोनफ्रा गगौमोन होननानै बिथाङा बुंदों। बेनिफ्राय जों रोखा जानो हायोदि एनडिएफनि माखासे लाइमोनफोरखौ बिथांमोना इजिलि जोबथेसालिनिफ्राय फैनानै उदाङै गावनि समाज गावनि न'खरनि रायजो राजाफोरजों गोरोबफैनायखौ बिथांमोना जाबादि लुबैनाय खोथा बुंदोंमोन नाथाय बे खोथाया आथिखालाव रोखा जानो हायाखै। गुबुन फारसेथिं मोननाय आरो गोमानाय दाजाब आरो दांख'नि खेलाखौ लानानै जानांगौ माखासे मोनै हान्जाफ्राबो बेफोरबादि
डिभाइड एन्ड रुल पलिसि थांखिखौ लानानै दिनैनि बड'लेण्ड लिबारेशन आर्मी थामहिनबा बर'नि मोनसे हाथियार दाग्रा मोनसे हानजा दानाय खोथाया रोखायाव फैदों आरो थारैनो बे BLA थामहिनबा बड'लेण्ड लिबारेशन आर्मिया बर'फोरनि गेजेराव जोनोम जामारदोंना जामाराखै आरो बेयो पलिटिकेलाइज नामा आरो बे आफाद दानाया सोरबा दैदेनगिरिफोरनि फाव फान्दायनाय नामा ना बर' जातिखौ फोजोबस्रांनायनि मोनसे ब्लुप्रिन्ट नामा बेखौबो साननानै जोंनि बर' रायजो राजाफ्रा मोजाङै बेनि सायाव अध्ययन थामहिनबा फरायथंनायनि गोनांथि दङ। गुबुन फारसेथिं आसामनि माखासे इन्टेलेक्सुवेलफ्रा बर' हारिनि जौगानायखौ लुबैया आरो बिथांमोना बर' हारिखौ बे बुहुम दरबारनिफ्राय माबोरै गादबनानै बर'फोरखौ गेजेन खालामना दोननो हायो बेखौ नोजोरथि होनानै खामानि मावबाय थानायखौ जों नुनो मोनदों। गुबुन फारसेथिं बिटिआरल' नङा गासै आसामावनो ट्राइबेल कमिउनिटिनि मानसिफोरखौ सोलै बोलै गाग्लोबनानै बिथांमोननि मोनथायफोरखौ गैया खालामनो नाजानाया आथिखालनि सरकारनिबो फान जानो हागौ। दा बेफोरबायदि फाननिफ्राय जों माबोरै रैखाथि जानो हायो बेखौ साफ्रोमबो दैदेनगिरिफ्रा साननायनि गोनांथि दङ। राभा कमिउनिटिनि मानसिया दिनै बर'फोरनिख्रुइ खम सुबुं बिसां थानायबाबो जन्मनि राभानि न्यायखौ मोननो थाखाय बिथांमोना जाबादि सरकारखौ नारसिनदों आरो बेफोरबायदि गोहोखौ जोंनि बर' हारिफ्रा दिन्थिनो हायाखै बादि जों नुनो मोनो। फारसेथिं बिटिआर रेकर्ड जानायनि उनाव दिनै 3 बोसोर बाबेन लांनानै 4 बोसोर जानो थांगासिनो दं। बे बुब्लियावबो दिनैसिम बिटिआर गोरोबथानि माखासे दफाफ्रा जाबादि समाव मावफुंजानांगौमोन बर' कसारि वेलफेयार काउन्सिलनि सिमा आरो इलेक्शना जाबादि समाव जानांगौ बेफोरखौ जानायखौ जों नुनो मोनाखै। बेखौ नायोब्ला बिटिआरनि माखासे जि एग्रिमेन्ट बे एग्रिमेन्टखौ थि समाव जाहैगोन बादिखौ जों नुनो मोना। आथिखालाव बिटिआरनि रादाय बादियै सिमा फेहेरनायनि खोथाखौ बुंदोंमोनब्लाबो दिनैसिम सिमा फेहेरनायनि खोथाखौ डक्टर हेमन्त बिश्व शर्माया 26 रिपाब्लिक डेआव फोसावनायनि अनगायै आथिखालाव बेखौ आयेन खान्थि बादियै मावफुंनायखौ जों नुनो मोनाखै। गुबुन फारसेथिं बर'फोरखौ थाखो 2आव सानखान्थि आरो बिगियान आयदा सोसननानै बर'फोरनि राव हारिमुखौ माबोरै गादबनो हायो माबोरै गैया खालामनो हायो बेखौ फाव फान्दायनाय बादिखौ नुदों। बर' मिडियामाव फरायब्ला बा रिजनेल लेंगुवेजाव फरायबादि इंराजि रोङा बे खोथाया गनायथावना जानो हाया, जायनि जाहोनाव दुलाराय बर' फरायसा आबसुआ बेनि सायाव हेंथा होबोबाय थादों। नाथाय बियो खोब आदुवानि एंखोरबारियाव संख्रिनि आबाद मावनाय बादिसो आसाम सरकारनि खामानि जादों। मानोना मानसिया गोसो जायोब्ला जेखि जाया मिडियामाव फरायनाबो सासे मानसिया इंराजियाव रोंखा राखा जानो हायो। महात्मा गान्धीनि बादिब्ला रिजनेल थामहिनबा मादार टां बिमा रावआव फरायनाय मानसिफ्रा गावनि बिमा रावजों लिरनो मोनोब्ला साबसिनै बुजिनो हायो आरो मोजां मार्क लाखिनायाव बांसिन नम्बर लाखिनो हायो होननानै महात्मा गान्धीया बुंदों। दा बेखौ नोजोर होनानै नायोब्ला बायदि बिथिंफोरखौ जों साखा-फारा खालामनानै नायोब्ला जोंनि बर' जातिनि जौगानायनि जि माइल खुन्थिया बे माइल खुन्थियाखौ माबोरै बिथांमोना बुखुनो हायो बिनिसो हाबाफारि लाबोबाय थानायखौ नुनो मोनदों। मोनसेनि उनाव मोनसे बर'फोरखौ मोनसे जेंना जोबनायनि उनाव मोनसे जेंनाखौ जाबसिना होबोबाय थानायखौ जोंबो रावनि बिथिङावनो होन बबेबा मुभमेन्टनि बिथिङावनो होन थिग बिदिनो BLA थामहिनबा बड'लेण्ड लिबारेशन आर्मी दानायफ्राबो जानो हागौ बर'फोरनि मोनसे दाजाब दानख'नि खेलबो जानो हागौ। मानोना बिटिआर रादायनि गेजेरजों NDF-नि माखासे केडारफ्रा जाबादि समाव अनसुंथाइ मोननांगौ बे अनसुंथाइखौ बिटिआर गभर्नमेन्टआ दिनैसिम होफुंनो हायाखै आरो बे दोलोफोरनि गेजेराव सोरनिबा दोलोखौ होदों सोरनिबा दोलोखौ होबाङि बादिखौ जों नुनो मोनदों। बेफोरबायदि डिभाइड एन्ड रुल पलिसि खालामनायनि जाहोनावबो जानो हागौ बिटिआर गभर्नमेन्टनि फाव फान्दायनायनिफ्राय माबोरै रैखाथि जानो हायो आरो माबोरै बेफोरनिफ्राय समाधान मोननो हायो बेखौ साननानै जानो हागौ माखासे लाइमोनफ्राबो बेफोरबायदि हाबाखौ मावदोंबो जानो हागौ। नाथाय बे खोब दुखुनांथाव खोथा। बिटिआर रेकर्ड बादिब्ला 10,000 बर' लाइमोनफोरखौ साख्रियाव सोनांगौमोन, प्रि रिक्रुटमेन्ट हिसाबै मोननांगौमोन। नाथाय दिनैसिम बेयो खुगायावल' अख्रां सानसेयाव गदा सिबनाय बादिल' जादों। बिथां प्रमद बर'आ दिनैसिम प्रि रिक्रुटमेन्टनि खोथानि सायाव NDF-फोर लाइमोनखौ माबोरै आरो बर' लाइमोनफोर माबोरै 10,000
बे पेरामिलिटारि फर्सफ्राव सोनाय जागोन बिनि सायाव जेबो खोथा बुंनायखौ जों नुनो मोना। बिथाङा खालि 6 लेभेलनि टेक्स्ट एग्जामखौ होनानै हाई स्कुल एमइ एलपिनि साख्रिफोरखौ सोनायनि खोथाखौ बुंदोंब्लाबो फारसेथिं आसाम गभर्नमेन्टनि जि पलिसि बेफोरखौ नायोब्ला खोब गिथावना। बेनिखायनो गासै दल संगठनफ्रा बर' दैदेनफ्रा खौसे जानानै खामानि मावाब्ला बर'फोरनि गेजेराव थासारिया खोब गिख्रंना जाबोगासिनो दङ। मानोना थारैनो जुदि बर'फोरनि गेजेराव BLA थामहिनबा बड'लेण्ड लिबारेशन आर्मि दाबोदोंमोनब्ला बिथांमोना प्रेस मिटनि जोहै बबे जायगायाव दादोंमोन आरो बबे जायगायाव दानानै बिथाङा सोरखौ प्रेसिडेन्ट होखो, सोरखौ सेक्रेटारि होखो, सोरखौ मा बिबानाव होखो बेनि डिटेल्सआ आथिखालाव नुजानो मोनाखै। थांनाय बुब्लिफ्रावबो बेबायदिनो आन्डारग्राउन्ड दानायनि खोथाखौ लानानै जोंनि गेजेराव माखासे दैदेनगिरिखौ हमलायलायनाय फाव फान्दायलायनानै जेलाव सोलायनाय बेफोर थासारिया जाबाय थादों आरो बेफोरबायदि थासारिया बर'फोरनि गेजेराव जाबाय थायोब्ला जोंनि गेजेराव खोब दुखुनांथावना थासारि जाहैगोन। गुबुन फारसेथिं MP इलेक्शना 2024 आव फैगासिनो दं। बेवहाय BJPआ बुंगासिनो दङ हाग्रामा महिलारि आरो प्रमद बर'खौ लायाबासिनो गावसोर माबोरै BJPआ हारसिङै BTC खौ सासन खालामनो हायो बिनि सायाव बिथांमोना रोखा खामानि मावगासिनो दङ आरो फैगौ बुब्लियाव BTC खौ दखल खालामनानै BJPआ गावसिनि आखायाव लांनायनि हाबाफारिखौ लागासिनो दङ। बेखौ नुसेयावबो जोंनि बर'नि मोननै दोलोनि गेजेराव टाग अफ वार बे मोननै गोहोआ गावस्रानानै दं आरो बे मोननै गोहोनि गेजेराव गावस्रानायनि गेजेर गेजेर थांनानै बिथांमोना फैगौ बुब्लियाव जुदि BTR दाव माखासे बर' लाइमोनफोरखौनो लानानै बिथांमोना BTR खौ BJPनि आखायाव लाङोब्ला जोंनि 6 शेड्यूलिंग काउन्सिलनि जि स्ट्राक्चार बे थाहैगोन थाया बे साननो लागा जानानै दं। दा खोब दुखुनांथाव खोथा बावैसो प्रेस मिटनि जै बिथां प्रमद बर'खौ BTR आव थामहिनबा बड'लेण्डआव गोदान हाथियार लानाय संगठननि सायाव माखासे रिपर्टारफ्रा सोंदोंमोन आरो बिथाङा बुंदों दि आथिखालनि थासारियाव बड'लेण्ड ओनसोलाव मोनसे हाथियार दाग्रा आफाद दानानै बिनि थासारिखौसो गुबुंले खालामनो हागोन आरो रांखान्थि खांलायनानै जोंनि गाव गावनि गेजेराव दानलाय सुलायसो खालामनायनि बे मोनसे इंगित होननानै बुंदों आरो बेफोरबायदि आफाद दानायनिया आथिखालनि थासारियाव गनायथावना नङा होननानै बिथाङा बुंदों। नंगौ गोबां बिथिंखौ नोजोर होनानै नायोब्ला जों नुनो मोनो आथिखालनि भारतबादि बिशाल गणतन्त्र हादोराव हाथियारजों दावहा नांनानै भारतनि रौनियाफोरजों दावहा नांनानै गोदोनि बादि NDB आरो BLTनि दिननिफोरनि बायदि आथिखालाव दावहा नांनानै जोंनि थामोनथाखौ जों लाबोनो हागोन बेखौ होननानैबो जोङो बेखौ खालामनो हाफिनगोन होननानैबो जों साननो हाया। मानोना आथिखालनि भारतबर्षनि जि पलिटिकेल पार्टिफोरनि जि मोन्दांथि एबा साननाय हनाय आरो उदखारिफोरखौ माबोरै दबथायनांगौ बेनि माखासे फर्मुलाखौ नायोब्ला भारतआव दा हाथियार दोननानै बबेबा मोनसे हारिया बबेबा मोनसे ओनसोलखौ लानानै मोनसे आलादा हादर सोरजिनांगौआ खोब गोरलै खोथा नङा। दा जोङो मेलेमनि दावहाजोंसो लानांगोन गणतान्त्रिक भाबै आन्दलन खालामनानै जोंनि बर' दैदेनगिरिफ्रा खौसे जानानै हांगामा खालामोब्ला जों छत्तीसगढ़ आरो उत्तराखन्ड बादि सासेबो मानसिनि थै गोलोमदै बावाबासिनो जों बड'लेण्डखौ मोननो हायो। बेफोरबादि माखासे फर्मुलाखौ लालायनानै जोंनि गेजेराव गासै दोलोनि गेजेराव डिभाइड एन्ड रुल साननायखौ गारनानै गासै दैदेनगिरिफ्रा बायदि बेनाराव थानानैब्लाबो जे बड'लेण्डनि ग्रेटार इन्टारेस्टखौ लानानै खामानि मावोब्ला जों बड'लेण्डखौ लाबोनो हागोन। बड'लेण्डआ मोनसे जोंनि मोननांगौ मोन्थायखा आरो बे मोन्थायखौ भारत संगितआ होनो थाखाय जोंखौ नेनानै दङ। नाथाय जोंनि गेजेराव माखासे गोथां सियालफ्रा फाख्रा सियालफ्रा बुंगासिनो दङ आथिखालाव बड'लेण्ड मोननायनि क्राइटेरिया गैया, बड'लेण्ड दाबिनानै जेबो मुलाम्फा गैया बायदिसिना खोथाखौ बुंगासिनो दङ। नाथाय भारतनि हादोर सोरजिनायनि 2-3 आर्टिकेलनि बादि भारतआव माबादि रायजो सोरजिनो हायो बेखौ साफ्रोमबो मानसिफ्रानो मिथिगौ। दा बेनि सायाव नोजोरथि होनानै नायोब्ला जोङो बड'लेण्डखौ खौसे जानानै दाबियोब्ला जों मोनसे सम मोनफुंहैगोन आरो स्पेसियेलि आं दुलाराय बर' फरायसा आफादखौ खावलायनो लुबैयोदि थाबैनो नोंथांमोननि जोहैनो मेनलि बिफावखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव बिथां प्रमद बर' आरो
लरेन इस्लारनि दैदेननायाव एबा सागान होनायावनो बिटिआर रेकर्डआबो जादोंमोन आरो एबसुनिफ्राय बे बिथिंखौ नोजोर होनानै नायोब्ला मोनसे नन पलिटिकेल अर्गेनाइजेसन हिसाबै एबसुआबो दिनैनि बुब्लियाव बिटिआर रेकर्डनि माखासे दफाफोरखौ थाबैनो मावफुंनायाव खामानि मावनायनि गोनांथि दङ नाथाय बे बिथिङाव खालि जोङो ससियेल मिडियायावल' खोथा बुंबाय थानाया जानाय नङा मानोना आथिखालाव जेलाव थानाय माखासे दैदेनगिरि पार्टी जाबादि इनिशिएटिभ लानांगौ बेखौ लानायखौ नुनो मोनाखै आरो गुबुन फारसेथिङै सोरबाया जेलनिफ्राय गबोयोब्ला सोरनिबा गादिया गागोन नामा बेफोरबायदि थासारिया जोंनि गेजेराव नुजागासिनो दङ नाथाय बेफोरबादि जोंनि गेजेराव बांद्राय गुबुंले जायोब्ला जानो हागौ एनडिपिनि माखासे बारग' दैदेनगिरिफ्रा जथाय जानानै मोनसे राजखान्थि आफाद दानानैबो बिथांमोनाबो फैगौ बुब्लियाव मोनसे गावसिनि जि मोनथायफोरखौ मोनफुंनो थाखाय बिथांमोनाबो ज' जानानै जानो हागौ बेफोरबायदि थासारि सोमजिबाय थायोबा बिथांमोनाबो राजखान्थि भाबै राजखान्थि दालायनानै बिथांमोनाबो मोनसे बुब्लियाव बिटिसि खौ दखल खालामनो थाखाय बिथांमोनाबो माखासे दैदेनगिरिफोरखौ सायख'नो गोनां जागोन बे खोथाखौ जों रोखा रोखा नुहुरो बेनिखायनो बिटिसिनि चिफ बिथां प्रमद बर'खौबो जों खावलायो बिथाङा मोनसे समाव बिथांखौ बर' जाथिनि सासे डायनामिक लिडार होननानै बयबो सन्मान होयोमोन नाथाय राजखान्थियाव फैनायनि उनाव बिथांनि खोथाफ्रा दुलाराय बर' फरायसा आफादनि समाव बिथाङा जाबादि बर' जाथिनि सिकिउरिटिनि खोथा बुंदोंमोन दिनै बर' जातिनि थांनाय थैनायनि खोथानि सायाव बिथाङा खोथा बुंनायखौ जों खम नुनो मोनो दा बेखौ नोजोर होनानै नायोब्ला बिटिआर गभर्नमेन्टआ गोबां बिथिङाव खामानि मावनो गोनां दङ मानोना बिथांमोना गावसोर खालामना लाबोनाय बिटिआर रेकर्डखौनो दिनै मोगथाङाव मावफुंनानै बिनि सिमा बाउन्डारि आरो बे बायदि फसंथानफोरखौ जाबादि समाव बिथांमोना गायसननांगौ बेखौ नुनो मोनाखै गुबुन फारसेथिं बेफोरबायदि बेले बेजेखौ नुनानैबो जानो हागौ माखासे हान्जानि मानसिया जुदि थारैनो बिएलए बड'लेण्ड लिबारेसन आर्मिखौ दानानै सोमावसारफिननांगौ जायोब्ला जोंनि गेजेराव गावजों गाव टारगेट खालामनानै बुथारलायनाय बायदिसिना जाथाया जोंनि समाजाव जाफिनोब्ला बे खोब दुखुनांथाव थासारि जागोन मानोना थांनाय बुब्लिफ्रावबो बर'नि गेजेराव बेफोरबायदि जालांनाय जारिमिनखौ जों नुनो मोनो आं खावलायो जायफ्रा आथिखालाव बड'लेण्ड लिबारेसन आर्मि दानानै सोमावसारनानै बर'नि राव हारिमु सोदोमस्रिखौ रैखाथि खालामनो नाजादोंब्ला बियो खोब गोरोन्थि जागोन मानोना आथिखालनि मुगायाव हाथियार नि जोहै जोंनि मोनथायखौ मोननांगौआ गोरलै नङा गणतान्त्रिक भाबै जों नांनानै जोंनि मोनथायखौ माबादि मेलेमनि दावहा नांनानै जों लाबोनो हागोन बेखौथ' नोजोरथि होनानै जों खामानि मावनांगोन नाथाय आथिखालनि जि थासारि बे थासारियाव बर'फोरनि गेजेराव हाथियार दैग्रा आफाद दानानै बर'खौ रैखाथि होनांगौ बा होथारनांगौ होननानै साननांगौनि खोथा गैया दा बे लेभेलै थाङोब्ला जोंनि हारिया जौगानायनिख्रुइ आरो बांसिनै जोङो नोरजियासो जालांगोन मानोना गुबुन फारसेथिं असमिया कमिउनिटिनि जि साननाय बिसोरनि साननायफ्रा बर' जातिखौ माबोरै आसामाव नाख्रेबनानै बिथांमोननि गोहोखौ गैया खालामनो हायो बिनि फारसे बर'फोरनि गेजेरजों बर'फोरखौ दिनै नासयगासिनो दं गाग्लोबगासिनो दं बेबायदिनो जोंनि गेजेराव डिभाइड एन्ड रुल बर'फोरनि गेजेराव जाबोगासिनो दं दा बेखौ नायोब्ला जोंनि बर'फोरनि गेजेराव बर' समाजनि गेजेरावबो मोनसे ओरैबायदि थासारि जोनोम जानो हागौ मानोना बर' रायजो राजाफ्रा बर' दैदेनगिरिफोरखौ हारिनि राव हारिमु थुनलाइखौ सिबिग्रा एबा फोथांग्रा मोनसे खाम्फा महरै बिथांमोनखौ दैथायहरो नाथाय बिथांमोननि खामानिफ्रा बर' जातिनि उल्था जाहैजोबो गादियाव जनायनि उनाव बिथांमोना रायजोनि होनाय माखासे जे दाबि दावा बेफोरखौ मावफुंनायखौ जों नुनो मोना दा बेखौ नोजोर होनानै नायोब्ला ओरैबायदि मोनसे थासारि फैनो हागौ गामि गामि बर' दैदेनगिरिफ्रा हाबनानै बबेबा दालांखौ बबेबा लामाखौ बबेबा ओनसोलनि मठ मन्दिरखौ गिर्जाखौ लुनानै होआब्ला बिथांमोननो भट होयि मानसिबो जाहैनो हागौ मानोना भट होनायनि उनाव जाबादि खोथा होदोंमोन बेफोर खोथाफोरखौ बिथांमोना लाखिनायखौ जों नुनो मोनाखै बेनिखायनो न' भट न' रड न' भट बेफोरबायदि थासारिया फैगासिनो दं होननानै सानो आरो बेफोरबायदि थासारिजों थाङाब्ला दिनैनि बे दुथां आखुनि माखासे गोथां सियालफोरनि दैदेनगिरिफोरनि आखाइनिफ्राय सरकारि फान्डफोरखौ जाबादि ओनसोलाव मोननांगौ बेफोरबायदि ओनसोलाव जों मोननायखौ नुनो मोनाखै दाबो बर'फोरनि गेजेराव गोबां ओनसोलाव गारि साइकेल सालायथावनो हायि जायगाबो दं दा बेफोरखौ नायोब्ला जोङो दिनै बिटिसिनिफ्राय बिटिआर
मोनजासिम दिनै जाबादि सरकारनि फान्ड फैदोंमोन बेखौ प्रपार इउटिलाइज खालामना जोंनि बर' रायजोफोरनि गांनाय उखैनायखौ जोंनि दैदेनगिरिफोरा जाबादि मावनांगौ बेखौ मावफुंनायखौ जों नुनो मोनाखै। गुबुन फारसेथिं जोंनि गेजेराव माखासे दोलोनि मानसिफ्रा थाखा फैसा गोनां मानसिफोरनो टिका थुगुलि हरनाय आरो साख्रि बाख्रि होनाय बेफोर थासारिया जाबोबाय थादों। दा बेफोरबायदि थासारिनि जोहैनो माखासे सेक्सननि मानसिफ्रा रागा जोंनानै बेफोरबायदि आफाद दाहैनोबो हागौ। दा बेफोरखौ नोजोर होनानै नायोब्ला जों सिरिबां हिसाबै जोंनि बिटिसि ओनसोलखौ माबोरै रैखाथि होनो हायो, बेजों लोगोसे नन बिटिसिनि मानसिफोरनिखौबो बर'नि राव हारिमु सोदोमस्रिखौ माबोरै जों जथायै खौसे लाखिनो हायो बेखौ नोजोरथि होनानै बे नन बिटिसि आरो बिटिसि मोननै ओनसोलनि रायजो राजाफ्रा बर'नि जौगानायनि खोथाखौ साननानै नायाब्ला जानो हागौ बर'फोरनि गेजेराव खोब गिख्रांथाव थासारिजों मोगा मोगि जाहैनो गोनां जागोन। जोबथा बुब्लियाव मिजिंथियो जोंनि लाइमोनफ्रा जा थांखिखौ लानानै दिनै बड'लेण्ड लिबारेसन आर्मि दादों बेयो थारैनो नंमारगौब्ला बेयो जोंनि थाखाय बरायथावना नङा। बेखौ जोङो नागारनानै जोङो माबायदि गणतान्त्रिक भाबै राजखान्थि हान्जाफोर थामहिनबा आफादफोर दानानै माबोरै जोंनि मोन्थायफोरखौ लाबोनो हायो बेखौ नोजोरथि होनानै जोङो हाथियार दैग्रा हान्जायाल'दि बड'लेण्ड लाबोनो हायो बा बर'नि राव हारिमु सोदोमस्रिखौ सेफगार्ड खालामनो हायो बे नङा। जों खौसे जायोब्ला, खौसे भाबै जोङो हांगामा खालामोब्ला, खौसे भाबै जों गारां होनानै सरकारनाव जोंनि दाबि दावाखौ बियोब्ला जों गणतान्त्रिक भाबैबो जोंनि मोन्थायफोरखौ जाफुंहोनो हागोन। आरो गुबुन फारसेथिं जों सोलोंथाइनि दावहा बेफोरखौ लाबोनो नाजानांगोन। जोंनि गेजेराव IAS, IPS, ACS गेदेर गेदेर मानसिफोरखौ सोरजिहोनो दानो नाजानांगोन। अब्लानो मोनसे बुब्लियाव जोंनि मेलेमनि दावहानि जोहैनो जों हास्थायनाय ग्रेटेस्ट ड्रिम्स अफ बड'फानि जि बड'लेण्ड सोरजिनो नाजानाय थांखि बे थांखियाबो जाहैगोन होननानै जों मिजिं खालामनो हायो। आं भिडिअखौ बांद्राय गोलाव खालामनो साना। दिनैनि गोदान आफाद दानानै बर' जातिखौ सिबिनो ओंखारग्राफोरनिसिम आंनि गुरैनो खावलायनाय, नोंथांमोना जाहाथे थासारिखौ गुबुंले खालामा आरो गावनि बर'फोरनि गेजेराव जाहाथे थैनि बाना फिन जोनोम जाया बेखौ नोजोरथि होनानै खामानि मावलांगोन होननानै मिजिंथियो। आरो बर' रायजो राजाफ्रा बेखौ लानानै बेले बेजे जोंनि गेजेराव जाहाथे दाजाथों आरो इयुनाव बेफोरबायदि थासारिया दाजानो जाथों बेखौ मिजिंथिनानै गासै बर' रायजो राजाफोरखौ बिनि सायाव सानफिननो थाखाय आं खावलायनाय थाबाय। आरो जायफ्रा बेफोरबायदि आफाद दानानै राजखान्थि भाबै गावनि जौगानायखौ खालामनो लुबैदों बेयो आथिखालनि समाजाव गनायथावना नङा। बेनिखायनो गोदान आफाद थामहिनबा हाथियार दैग्रा गैयालासिनो गुबुन मोनसे आफाद दानानै जों माबोरै गणतान्त्रिक भाबै जोंनि मोन्थायफोरखौ जोङो सरकारनिफ्राय बिख'नो हायो बेफोरबायदि नोजोरथि होनानै जों जथायै खामानि मावोब्ला जोंनि थांखियाव जों सहैनो हागोन। नङाब्ला जोंनि थांखियाव जों सहैनो हानाय नङा। आरो जोंनि गोहोफ्रा बोफ्ले जाबाय थायोब्ला जों मोनसे समाव नोरजिया जालांगोन आरो नोरजिया जायोब्ला जोङो सुथुरफोरजों दावहा नांनायाव गेजेन जाहैनो गोनां जागोन। बेनिखायनो जोबथा बुब्लियाव आं खावलायनाय थाबाय जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान बिथांमोनखौ आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लानो थाखाय खावलायनाय थाबाय। लोगोसेयावनो अल नटिफिकेशननि बेलखौ दाबायना लानो थाखाय खावलायनाय थाबाय जाहाथे आंनि गोदान भिडिअफ्रा नोंथांनि साखाथियाव अराय सहैनो हायो। एसेनोसै, गोजोन्थों।